वेलकाम बैक टू गोरलै चेनेल। दिनै जों बे खोन्दोआव साइन्सनि चेप्टार 2 खोन्दोआव जोङो कुइसन एन्सार थामहिनबा सोंलु आरो फिननायनि सोमोन्दै डिसकास खालामगोन। दा गिबि कुइसनखौ जों डिसकास खालामगोन फारियै जोङो बिजाबाव लेखा सिङाव थानाय कुइसननिफ्राय जोङो जागायनो नागिरदों। दा गिबि कुइसनाव दङ, सोंनायाव दङ, नोंनो गंथाम आनजाद हासुं होनाय जादों। बेफोरनि गंसेयाव सावनाय दै आरो गुबुन गंनैयाव फारि एसिडारि गलिलाव आरो खारदैयारि गलिलाव ला। नोंनो गोजा लिटमास खाखोरल' होनाय जादों। नों गंफ्रोमबो आनजाद हासुंनि मुवाफोरखौ माबोरै सिनायथि होगोन? थामहिनबा बेवहाय मा खालामनो दो फरायसा बिथांमोनखौ जोंनो मोनथाम जायखिजाया गंथाम हासुं लानो होबाय आरो बे हासुंफोराव मोनसे हासुङाव जोंखौ दै लानो होदो आरो गुबुन मोनसेयाव फारियै एसिडारि आरो गुबुन मोनसेयाव खारदैयारि लानो होदो। आरो बेनि अनगायैबो सोंथियाव दङ लिटमास, गोजा लिटमासल' खाखोर होनाय जादों। अब्ला बेयो मा सोमजिगोन? जेब्ला गोजा लिटमास खाखोरखौ जोङो बे मोनथाम हासुङाव सोमगोन अब्ला बेनि फिथाइया मा जागोन बेखौ जोंखौ दिहुननो होदो। दा जोङो बेनि एन्सारा जाबाय, दा बे सोंनाया पेज नाम्बार 18निमोन। दा बेनि जा सोंनायनि एन्सार सलुसन मावफुंथाया जागोन, हमना ला साप'ज मोनसे जों मोनथाम हासुं आखिबाय, हमना ला बे मोनथाम हासुं बेयाव जोङो लानोसै, हमना ला नैयाव दै दोङो, नैयाव दोङो एसिड, बेनिफ्राय नैयाव दोङो खारै। बे मोनथामाव जों बिदि बेनिफ्राय जोङो नैबे मोनसे आबुं जाना दोङो, बे दैजों आबुं जाना दङ, एसिडजों आबुं जाना दङ, खारैजों आबुं जाना दङ। दा बेयाव जेब्ला फरायसा बिथांमोना सोंलु बायदि जोङो बेयाव मा मोनसे गोजा थामहिनबा गोजा खाखोर बिलाइ होबाय, नैबे मोनसे गोजा लिटमास खाखोर बिलाइ, नैबे गोजा लिटमास खाखोर बिलाइ थिग बिदिनो नैयावबो जों गोजा खाखोर होबाय, थिग बिदिनो नैयावबो गोजा लिटमास खाखोरखौ जों होबाय गासैयावबो। दा जोङो चेप्टारखौ आं सिगाङाव डिसकास खालामदोंमोन। बे डिसकास खालामनायाव जोङो मोनथिना मोनदोंमोन दि जेब्ला जोङो दैयाव गोजा लिटमास लेखा बिलाइखौ सोमगोन अब्ला बेवहाय जेबो चेन्ज जानाय नङा, थामहिनबा गोजाया गोजायैनो थागोन, चेन्ज जानाय नङा। आरो जेब्ला गोजा लिटमास लेखा बिलाइखौ जोङो एसिडआव सोमगोन अब्लाबो बेयो जेबो चेन्ज जानाय नङा। गोजा लेखा बिलाइखौ एसिडआव सोमब्लाबो जेबो चेन्ज जानाय नङा। नाथाय बेखौ जोङो सिगांनि जा एसिड, बेस आरो सल्टनि गिबि खोन्दोआवनो जों सावरायदोंमोन। एसिडआ मा खालामो? निला लिटमासनि गाबखौसो गोजा खालामो, नाथाय गोजा लिटमासनि गाबखौ निला खालामा। थामहिनबा गोजा लिटमासनि गाबखौ गोजा खालामफिना, थामहिनबा बेबो मा जाया? एसिडआवबो जेबो चेन्ज जानाय नङा बे लिटमास खाखोरनि बिलाइया। नाथाय जों खारैयाव जेब्ला गोजा लिटमासनि खाखोरखौ जोङो सोमगोन अब्ला बेनि नैबे खाखोर बिलाइया मायाव चेन्ज जागोन? निला गाबाव मा चेन्ज जागोन? बे निला गाबाव चेन्ज जागोन। अब्ला फरायसा बिथांमोना ओरैबायदि लिरना होनांगोन जे गोजा लिटमास पेपाराव दै आरो एसिडआ जेबो सोलाया, नाथाय खारैयाव निला गाबसिम सोलायो। बेबायदि फिननायखौ लिरना होनो नांगोन। आं खनसे बुंफिनदों, फरायसा बिथांमोना मोजाङै नट कपियाव गावबा गावनि नट कपियाव लिरनानै लानो हागोन। गोजा लिटमास पेपारा दै आरो एसिडआव जेबो सोलाया, नाथाय खारैयाव निला गाबसिम सोलायो। बेबायदि लिरना होब्लानो जागोन। दा नेक्स्ट जोङो नायनोसै पेज नाम्बार 22 बिजाबनि पेज नाम्बार 22आव थानाय सोंनायनि फिननाय। आं सोंनायखौ फरायसा बिथांमोननो दिन्थिनो नागिरदों। दा बेनो 22 नाम्बार पेजाव थानाय सोंनाय। दा गिबि कुइसना मा बुंदो? गाइखेर मोखै आरो गोखै मुवाफोरखौ मानो फिथ्लाय आरो कपारनि आइजेंफोराव दोननो नाङा? जोङो फिथ्लायनि आइजेंफोर, जायखिजाया मोखै जिरादफोरखौ जों फिथ्लायनि आइजेंआव मानो दोननो नाङा? बेनि फिननाया मा जागोन? दा जों बयबो मिथिगौ, जेब्ला जों मोखै जायो, मैखोखै जोङो माब्लाबाबो फिथ्लायनि आइजेंफोराव जाया। आरो जेब्ला फिथ्लायनि आइजेंफोराव जागोन अब्ला बेयाव माबा मोनसे रोखोमनि कालार ओंखारगोन। थामहिनबा फिथ्लायाव जेब्ला जायोब्ला माबा मोनसे बेयाव दागो नांनाय नुगोन। बेयो मानि थाखाय जादों? बेयो फिनजाथाय जादों। बे फिथ्लायजों एसिडफोरा फिनजाथाय जानायनि थाखाय बे जोङो माबा मोनसे दागो नांनाय नुगोन फिथ्लायनि आइजेंफोराव, जेब्ला जोङो गोखै मुवाफोरखौ बेयाव लाखिनाय जागोन।
दा एग्जाम्पल हिसाबै जोङो नारें खमला बा जायखिजाया नाइरें गोखै फिथाइफोरखौ जेब्ला जों फिथ्लायाव जागोन अब्ला बेयाव मोनसे रोखोमनि फिनजाथाय जानानै फिथ्लायजों फिनजाथाय जानानै जा मोखै जानाय बेखौ थावनाय गैयै खालामगोन। जों जाना नायबा बेखौ थावनाय मोननाय नङा। बेनि थाखायनो जोङो बेखौ इउस खालामनाय जाया। दा फरायसा बिथांमोना बे गोजौनि जा फिननाय बेनि फिननायखौ फरायसा बिथांमोना लिरनो नांगोन। आं खुगाजोंनो जास्ट बुंनो नागिरबाय नाम्बार 1नि सोंनायनि फिननायखौ। गाइखेर दाखा आरो गाइखेर मुवाफोरा एसिडारि आरो एसिडा फिथ्लाय आरो कपारनि आइजेंफोरजों फिनजाथाय जायो। थामहिनबा नैबे गाइखेर मोखै आरो गाइखेर दाखा एखे आरो गोखै मुवाफोरा फिथ्लाय आरो कपारफोरा जायखिजाया आइजेंफोरजोंनो मा फिथ्लायनि आइजेंफोरजों फिनजाथाय जायो। आरो बै फिनजाथाय जानायनि थाखायनो कपार आरो कपारनि आइजेंफोराव जोङो बेफोरखौ लाखिनो नाङा। गोखै जायखिजाया गाइखेर मोखै जायखिजाया गोखै मुवाफोर बेखौ जोङो बे कपार बा जायखिजाया फिथ्लायनि आइजेंफोराव जोङो दोननो नाङा। मानो होनोब्ला बेयो थाबनो मा रियेक्ट जायो। थामहिनबा फिनजाथाय जानानै थावनाय गैयै खालामो बेसाद मोनसेखौ बा जाग्रा मुवा मोनसेखौ बे थावनाय गैयै खालामो। बेनि थाखायनो जों बेवहाय लाखिनाय जाया। बेबायदि लिरनो हाब्लानो जागोन। बेनिफ्राय सोंनाय 2आव दङ मोनसे धातुजों मोनसे एसिडा फिनजाथाय जायोब्ला सरासनस्रायै मा गेस ओंखारो? मोनसे बिदिन्थिजों बेखेव। बे गेसनि नुजाथिनायखौ नों माबोरै आनजाद खालामनो? दा जोङो मोनसे मावफारि मोनदोंमोन। बे मावफारिनिफ्राय जोङो बेखौ एक्सप्लेन खालामनो हायो। दा आं मावफारिखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोननो बे मावफारिनि गेजेरजों आं एक्सप्लेन खालामनो नागिरदों। दा मावफारिखौ आं फरायसा बिथांमोननो दिन्थिना होनाय जाबाय। दा बे मावफारिया जाबाय मावफारि 2.3नि। दा बे सावगारिनिफ्राय जोङो आं एक्सप्लेन खालामनो हायोदि बेवहाय मोनसे जोङो टेस्ट टिउब लादों, आनजाद हासुं लादों। बे आनजाद हासुङाव जोङो मोनसे एसिड जायखिजाया एसिड दैलाव सालफिउरिक एसिड थामहिनबा HCl जों लाबाय दैलाव सालफिउरिक एसिड बेयाव जों लाबाय आरो बे जों एसिडआव मोनसे जायखिजाया थुख्रा बा एसिड जिंक थुख्रा जोङो माने धातु थुख्रा मोनसे बेयाव होदेरबाय जोङो बे दैलाव सालफिउरिक एसिडआव। आरो जेब्ला जोङो बेयाव होदेरनाय लोगो लोगो मा जागोन? बेनिफ्राय मोनसे फेंफोना गेसनि फेंफोना ओंखारगोन। नै जेब्ला जोङो बेयाव धातुखौ जिंकनि थुख्राखौ जेब्ला जों बेयाव होदेरगोन अब्ला बेनिफ्राय मोनसे गेसनि फेंफोना ओंखारगोन आरो बे गेसखौ जोङो बे दैथायग्रा नालानि गेजेरजों जों बार होगोन। नैयाव जों मोनसे खफा आयथेना दोनदो राबारनि माबा मोनसे होनथेग्रा होना दोनदो आरो बेनि गेजेरजों मोनसे नाला दैथायग्रा नाला बुंनाय जायो बेखौ। बेनि गेजेरजों जों थांहोगोन। नैनिफ्राय जा ओंखारनाय गेस बे गेसखौ जों बार होगोन आरो बेनिफ्राय जोङो मोनसे नोजोर होनो गोनां बाथ्राया जाबाय नैबे मोनसे बिकार बे मोनसे आइजें बेवहाय जोङो मा लादो? बेवहाय जोङो साबोननि गलिलाव लादो आरो जेब्ला साबोननि गलिलावनि गेजेरजों जोङो बेनिफ्राय फैनाय जा गेस बे गेसखौ बारलांहोगोन अब्ला बेनिफ्राय बारलांनानै मोनसे गेस ओंखारगोन। बे गेसानो जाबाय हाइड्रजेन गेस। बे जेब्ला जों साबोननि फेंफोनानि गेजेरजों बेनिफ्राय फैनाय गेसखौ बार होलांगोन अब्ला बेनिफ्राय मोनसे गेस ओंखारलांगोन बे जाबाय हाइड्रजेन गेस। आरो जेब्ला जोङो बेवहाय ममबाति बे गेस ओंखारलांनाय लामाथिं जेब्ला जों ममबाति सावगोन अब्ला बेनिफ्राय मोनसे सोदोब ओंखारगोन बे जाबाय पप सोदोब आरो बे पप सोदोबनिफ्रायनो जों हाइड्रजेन गेस दङ होननानै जों मोनथिनो हायो। दा बे सोंनायनि फिननायखौ जोङो ओरैबायदि लिरनो हायो। अब्ला दा बे पेज नाम्बार 22नि 2 नाम्बार सोंनायनि फिननायखौ जोङो लिरनो हायो। मोनसे एसिडा धातुजों फिनजाथाय जायोब्ला मोनसे एसिडा धातुजों फिनजाथाय जायोब्ला मा गेस ओंखारो? हाइड्रजेन गेस ओंखारो। बेबायदि लिरना होब्लानो जागोन। बेनिफ्राय जों मोनसे बिदिन्थिजों बेखेव। दा बिदिन्थिया जाबाय एसिड
प्लास धातु बेनिफ्राय सोमजिनाय फिनजाथायफोरा जाबाय संख्रि आरो हाइड्रोजेन गेस एग्जाम्पल बे जाबाय दा बिदिन्थि हिसाबै जोङो लिरनो हागोन HCl बेवहाय जों मोनसे धातु लाबाय Na बेनिफ्राय सोमजिनाय फिनजाथायफोरा जाबाय NaCl प्लास H2 आरो जों बेखौ जेब्ला समान खालामगोन अब्ला जोङो बे सिगाङाव लिरनो नांगोन बेबायदि दा बेनो जाबाय एग्जाम्पल बेनिफ्राय जोङो बे गेसनि नुजाथिनायखौ नों माबोरै आनजाद खालामनो दा नुजाथिनायखौ जोङो आगोलाव मावफारिनिफ्राय जोङो मोनथिनो हायो जि मावफारि बे 2.3 निफ्राय जोङो लिरनो हागोन दि फरायसा बिथांमोना ओरैबायदि लिरब्लानो जाबाय जोङो मोनसे टेस्ट टिउबाव बा आनजाद आसुङाव गिबियावनो जायखिजाया दैलाव सालफिउरिक एसिड लाबाय एबा एसिड लाबाय बे एसिडआव जोङो जायखिजाया मोनसे धातु लाबाय आरो जेब्ला धातुखौ होगोन अब्ला बेनिफ्राय मोनसे गेसनि फेंफोना ओंखारगोन आरो बे गेसनि फेंफोनाखौ जों दैथायग्रा नालानि गेजेरजों बार होलांगोन आरो बे दैथायग्रा नालाखौ जोङो साबोननि गलिलावसिमहालागै दैथायगोन आरो बेथिं जोङो दैथायग्रा नालानि गेजेरजों जेब्ला बे गेसखौ बार होगोन साबोननि गलिलावनि गेजेरजों जेब्ला बार होगोन अब्ला बेनिफ्राय मोनसे गेस ओंखारगोन आरो बे गेसानो जाबाय हाइड्रोजेन गेस आरो बेबायदिनो बे गेसनि नुजाथिनायखौ जों आनजाद खालामनो हायो बेबायदि लिरना अब्लानो जागोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना बुंदो नेक्स्ट नाम्बार 3 कुइसना बेनिफ्राय नाम्बार 3 कुइसना बुंदो धातुनि खौसे एया दैलाव हाइड्रक्लरिक एसिडजों फिनजाथाय जानानै बुर सोदोब सोमजियो ओंखारनाय गेसा जोंबाय थानाय गंसे ममबातिखौ खोमोरो बे फिनजाथायनि मोनसे सोमजिनाय खौसेया केलसियाम क्लराइड जायोब्ला समानसर रासायनारि समानथाय लिर थामहिनबा बेबायदि होनाय दङ कुइसनाव जोंखौ समानथाय लिरनो होदो दा रासायनारि समानसर मा जागोन दा बे नाम्बार 3 सोंनायनि फिननायनि जा इकुवेशन रासायनारि समानथाय बे जागोन CaCO3 प्लास HCl बेनिफ्राय CaCl2 प्लास CO2 प्लास H2O दा बे इकुवेशनाव फरायसा बिथांमोना जेब्ला नोजोर होगोन बेयाव सोंलु बायदि धातुनि खौसे धातुनि खौसेया जाबाय केलसियाम कार्बनेट जेब्ला बे केलसियाम कार्बनेटआ दैलाव सालफिउरिक एसिडजों दैलाव हाइड्रक्लरिक एसिडजों जेब्ला फिनजाथाय जागोन फिनजाथाय जानायनि उनाव मा बुंदो सोंलुआव ओंखारनाय गेसा जोंबाय थानाय गंसे ममबातिखौ खोमोरो थामहिनबा ममबाति मोनसेखौ माब्ला खोमोरगोन जेब्ला CO2 गेस ओंखारगोन अब्ला ममबातिखौ खोमोरनो हागोन दा अब्ला खोमोरनाय गेसा जाबाय CO2 गेस बेनिफ्राय धातुनि खौसेया जाबाय केलसियाम कार्बनेट बे जाबाय धातुनि खौसेया जाबाय केलसियाम कार्बनेट बेनि अनगायै जोङो बेनिफ्राय जोङो मोनथिनो हायोदि बेखायनो केलसियाम कार्बनेटआ हाइड्रक्लरिक एसिडजों फिनजाथाय जानानै मा सोमजिगोन मोनसे गेस सोमजिबाय बेनिफ्राय दै सोमजिबाय आरो मोनसे केलसियाम क्लराइडनि संख्रि सोमजिबाय बेनिखायनो जों गोजौनि बे 3 नाम्बार सोंनायनि फिननायखौ जों बे रासायनारि सम्बन्धखौ जोङो लिरनो हायो आरो बेखौ जेब्ला जों रुजुना नायगोन लेफ्ट हेन्ड साइड आरो राइट हेन्ड साइड दा बेवहाय जेबो समानसु जायाखै बेवहाय लेफ्ट हेन्ड साइडथिं मोनसेल' हाइड्रोजेन दङ नाथाय राइट हेन्ड साइडआव मोननै हाइड्रोजेन दङ बेनि थाखायनो जों बेवहाय मोननै लिरनो नांगोन 2 अनजिमा लिरनो नांगोन दा बेवहाय नोजोर होयोब्ला गासैबो समानसु जाबाय केलसियामाबो रुजुना नायबा नोंथांमोना नुनो मोनगोन गासैबो समान दा 3 नाम्बार सोंनायनि फिननाया जाबाय बे स' फरायसा लोगो नोंथांमोन उननि भिडिअ जों नेक्स्ट कुइसनखौ जों सावरायगोन दिनै बेखिनियावनो जाथ'बाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय